खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायबाय। दिनै जों माबा टंलायाव बैसागो फांसन मोसानो थांनो ओंखारदों गासिबो गामियानो रायजोफोरा सेंग्रा सिख्ला गासिबो बेनि थाखाय बेयावनो थांनो ओंखारदों र' थांनि मोनहैग्रोथोंसै मोनहैबा नुसिगोन जोंनि मोसानायफोरखो फांसनाव बादायलायनायखौ गासैखौबो नुनो मोनगोन। आं दासो ओंखारबोदों नै स्कुटि लानानै बेलेगा मोनहैबाय गारिदो दिआइदो थांग्रोबाय आं दिआइदो थांनो बानानै स्कुटिखौनो लाना फैबाय थाब फैफिननो गोसोबा फैफिनग्रोनो हानाय बायदि साननानै आरो रंजाखांनाय सोमजिहोयो बे रंजानायजोंनो जि फोरबो खुंनाय जायो मानसियानो जाथ'वाखै नै दासो जाहांदो बेसेबां टाइम बारलायलांबाय नोंथां मोसागोनबा मोसागोन ना मोसाया मानो गैया जायो दा बेयाव बयखौबो आंगो खालामना ला नै जानाय खाजाया संखावगासिनो जोबोद मोसागोन बायदि नुदों नोंसोरखौ मोसागोन हिर' गोसो होना मोसाखादो प्राइज लांनानै दे खनसे मोसा खिथादो आरो खिथालाय दे खनसे मोसादो दै गुंलेले फांसननि खानाया जोंनिया ना खैथायाव मोनजागोन खैथायाव मोनजागोन ना मोनबानो जासिगोन दायो गासिबो नै माबानो मोसानो रेडि जाजोब्बाय नोंथाङालाय माथो खामसो दांग्रामदो जाबसिङावसो फैबाय दसे जगा मोसानाय सोलिगासिनो बे समावहाय बिथांजों फैफादों बेखौबो आङो गनायलांनो थाखाय गुरै खावलायबाय
मा जागोन नोंसोरो खैथा पेकेट लाखो हाब फंबाय मा लोंखो नोंलाय मिल्क शेक बेसेबां लामारा 3 गोथाव थांसै दानियाबा जोब्बाय न' फारसे थांलायनोसै एटेमने गाबोन जेबो गैखाला दा बैसाग सिख्लाल'सै दासो न' मोनफैबाय मोनालायबाय फांसनाव थांनाया आंनि न'आव मोनफैबाय नै फांसननिफ्राय नै न'आव मोनफैबाय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि थाखाय भिडिअआ बेखिनियानोसै अन्नानै सापर्ट खालामदो लाइक साबस्क्राइब खालामना होदो एसेनोसै फोजोबबाय